बे खुंथाय सरकारफोरनाव जोङो एसे आपत्ति खालामदोंमोन बा बुंदोंमोन थेवब्लाबो बिथांमोना दिनैसिमबो थाइसेबो अन्थाइ खोख्लैनो हायाखै रायजो राजाजोंबो जेबो सावरायफैयाखै दिनै सरकार थासेयावबो मानो खालामाखै बेखौ जों जेबो बुंस'नो हाया बिथांमोना बधय खालामनो हायै माबाफोर गिदिर जाहोनफोर दं नामा बे लामानि दालां बानायनायनि जाहोना जाबाय जोंहा दरथाम गामिया बे लामाजों थांलाय फैलाय जायो दा बे दलङा बायनानै थायोबा जोंहा फरायसुला फरायसुलि बाजार जानाय हाथाय जानाय गोबां माने खस्थ' जायो ओंखायनो जोङो थाब थाब बे दलंखौ फाहामबाय थानाय जायो जों अथ' बोसोर जों मोनफेरबोआखै सरकारनि जेबो अनसुंथाइ दिनैहाय जोङो सालबारि समस्तिनि BPF दोलोनि MCLA जय मोसाहारिया जोंनो एसे खाबु होदों ओंखायनो जोङो गासैबो दरथाम गामिनि रायजोआ फैनानै बे खामानिखौ मावफैदों दा बिथांनि अननायावनो जों आरोबाव मोननो हागोन बायदि जों मोनसे आसा खालामदों जे फैगौ समफोराव बिथाङा जोंनो बे दालांखौ मजबुत हिसाबै बानायना होनानै जोंनि जि बे एलेखानि समस्याखौ समाधान खालामनो जोंहा मोनसे मिजिंथिनाय दं ओंखायनो बिथांखौ जों रोजा रोजा साबायखर होदों बिथाङा दिनैबो फैदों आरो बिथांजों जों मोगा मोगि सावरायगोन दा ओंखायनो जोङो गिबि बे दालांखौ बिथांनि अननायजों मावग्रोनो हाबाय होननानै जोङो रायजोनिफ्राय फोरमायनाय थाबाय आरो दरबेसे गामि थांलाय फैलाय खालामो बे लामाजों दरथाम गामिया थांलाय फैलाय खालामो ओरैनो गोथैबारि दावरायबारि आरो लोगोसे तेतलिपारा तेतलितर होनो बे दरथाम गामिया बेजोंनो थांलाय फैलाय खालामबाय थायो बे लामाजों थांनाया माबाफोर बाजार कलेजफोर दं जा बे लामाजों जोंहा रुपहि जुनियर कलेज दं आरो रुपहि सिनियर कलेज दं आरोबाव बिदिनो UN एकाडेमि दं आरो JKB प्राइभेट स्कुल दं बेहाय जोंहा गोबां गथ'फोरखौ जोङो फोरोंनो लाङो बेजों जों थांलाय फैलाय खालामो आरो रुपहि हाथायाव जोङो बायलाय फानलाय गासैबो खालामनाय जायो नुनो मोनदों जों लामाखौबो गाज्रि थासारियाव लामायाथ' जोबोद गाज्रि थासारियाव दासान्दि जोंहा माने अखा बांखा जायोबानो जों हाब्रुजों माने गफबनांगौ जानानै फैयो बिथांमोनखौ दिनै थाबाय थानाय खुंथाय जि सरकार बे खुंथाय सरकारफोरनाव जोङो एसे आपत्ति खालामदोंमोन बा बुंदोंमोन थेवब्लाबो बिथांमोना दिनैसिमबो थाइसेबो अन्थाइ खोख्लैनो हायाखै आरो थाइसेबो अन्थाइ खोख्लैयाखै रायजो राजाजोंबो जेबो सावरायफैयाखै बिथांमोना नुजाथिफैयाखै आरो मोजां गाज्रि जेबो माने बाथ्राबो बुङाखै आरोखि दा बिथांमोना दिनै सरकार थासेयावबो मानो खालामाखै बेखौ जों जेबो बुंस'नो हाया बिथांमोना बधय खालामनो हायै माबाफोर गिदिर जाहोनफोर दं नामा बेखौ जों गामियारि सुबुंफोरा जेबो मिथिस'आ थेवबो जों आसा खालामदोंमोन बे गोदान सरकारा जाहाथे जोंनि जिखिनि अभाब अभिजग बे दलङाव बेखौ मावफुंना होयो बेखौ आसा खालामदोंमोन नाथाय बिथांमोननिफ्राय दिनैसिमबो मोनफुंनो हायाखै आरो दा जोंहा गोबां उसुबिदा दङ बे लामाखौ जोंनो नांथारगौ हिसाबै जोङो बोसोरफ्रोमबो माने जोङो सरकारनाव दाबि जनायबाय थायो नाथाय मोनाखै थेवब्लाबो जोङो गोबां खस्थ'नि गेजेरजों बेमार आजारखौ जों फाहामनो लागा जायो दे जोङो बेमार आजाराव गोग्लैयोबा ओरै गुबुनजों गिदिंनानै रुपहि बाजारखैजाय हैनांगौ जाना फैयो आरोखि गोबां खस्थ' जायो जायनि जाहोनाव जोङो बेजों 50 मिनिटसोआव मोनहैयो बेजों गिदिंलाङोबाथाय जोंनो 30 मिनिटनिबो सायाव नांगौ जानानै फैयो बे दैमाया बबेनिफ्राय फैदों बेयो बे दैमाया फोथारनिफ्रायनो गासैबो ज' जानानै फैदों बारा बिथोर गोजाननिफ्राय हाजो बायदिसिनानिफ्राय फैयाखै फोथारनिफ्राय गासैबो दै गोग्लैनानै बेबायदि जाना फैदों साधारन दै बेखौ मावोब्लाथाय माने खम राङावनो हागोन आरोखि जोंहा मोनसे साननाय दङ दा बिथांमोना बे खम रांजों जानाय बे खम थाखाजों जानायब्लाबो बिथांमोना नोजोर होआखै ओंखायनो जों दिनै रायजोफ्रा मा खालामगोन मा मागोन जानानै दिनै थाबाय BPF दोलोनि MCLA सालबारि समस्तिनि जय मोसाहारिनि खाथियाव जों बुंनायाव बिथाङा दिनै फैनानै जोंखौ एसे मदद होफैदो आरो दा बिथाङा जोंनि सिगाङाव रोखायै बुंदों आरो दिनै बुंलांगोन बिथांखौ जों आसा खालामदों जोंनि सिगाङाव बुंदों जे बेखौ नोंथांमोननि थाखाय माने खुनु उसुबिदा गैया रायजोआ मावनाङि आङो RCC बक्स सिस्टेमै बानायना होसिगोन होननानै बिथाङा जोंनो खोथा होदों दा बिथांनि खोथा लेखा जों रायजो राजाया गासिबो माने जोबोद गोजोननाय मोनदों जाहाथे बिथाङा बे खामानिखौ मावफुंनो हायोबा फैगौ समफ्राव बिथांखौ जों मदद होगोन जोंखौ जेरै मदद होदों बिथांखौबो जोङो फैगौ समफ्राव मदद होगोन
दावराइबारि गोथैबारि टिक्लिटल बे गामि गंथामजों लोगो नांनानै जों बे लामाया जोंना गाज्रि नालाय जों दिनै बेखौ फाहामनाय जाबाय। दिनै जोङो बे लामाखौ दा बुंदों आरो मोनसे माबानि मा होनो बक्स कालभारनि आसनि लादों होनदों। दा जों बेखौ हायदथे ओरैनो थांलाय फैलाय थाखाय नै दा फुजा मोखांबो जाबाय बिनि थाखाय जों मावग्रोनाय जाबाय आरो गामि दरथामजों लोगो नांनानै। बायदिसिनायावथ' बुहुद माने जों खस्थ' मोनो माने मालाबा मेथेंजों गोजावना थायो बारनो हाया साइकेल बाइक बारलांनो हाया फरायसा गथ' माखा खस्थ' मोनो बिनि थाखाय जोङो दा मेसें फैलायबाय एसे मावलायबाय दैज्लाङावथ' जों बहुद बार मावनांगौ मासाव खनसेयानो मावनांगौ होननाय बायदि आरो दा जों बिदिनो बेलेग आसनि मोनाखैमोन नालाय जों गामि दरथामा लोगो नांनानै बिदिनो गामि औवा कालेक्सन खालामनानै बिदिनो जों फाहामलायबाय थायो आरो सरकारनिफ्राय माने बहुदा बुंदोंमोन जों हमबाय मावसिगोन बिनिफ्राय बले खायसेयाथ' बुंदोंमोन जों सिमेन्ट रड गारनोसैयानो दिनैसिम जों नुवासै नालाय दा जों नै गोदान खोनानो मोनबाय जा नै जय सारा बे आरो मावनोसै होनबाय नैबे 2-1 मासनि बिथोराव फुजा बायब्लाथाय मावसै होनबाय। नाथाय जों जास्ट सोलिनो आन्था फुजायाव थांलाय फैलाय फरायसा गथ' जायखिजाया गामिनि मानसिफोर गासिबो सोलिनानै हिसाब मावथ'बाय आरो जों बेखौ जोंनिया दा इयाव जोंथ' फार्स्ट रुफहैगोन मोनबाय बिनिफ्राय जों सालबारि ओरैहाय बहुद जों रडआव टाउनाव थांब्लाबो बेजोंनो लामा दोंसेयानो जोंना बेमार आजार लांनायावबो बेनो एकदम माने ओरैबायदि खस्थ' जायो जोङो बुंनो नांला जों माब्लाबा थालिर फेलजोंबो बारदों जों उन्दैनिफ्राय जों मोनबायथ' जोङो बेजों थालिर फेलजों बारदों साथा लाना साथाजों बारदों जों समाव ओरैबायदि जादों आरो। बेसे बोसोरसो जाखो बे दालाङा? बेथ' जों दिनै आङो 54 जाबाय बेसिम जोङो दिनैसिम बिदिनो दं आरो माने गोबाव बोसोर जाबाय जों जोनोमनिफ्रायनो बे कन्डिसन आरो जोङो दा दिनैसिम बे बेलायावनो दंबाय दं जोङो दा 54 एज जानानैबो बे पर्जायावनो दं आरो दा जों मा खालामनो सरकारफ्राबो बेनो मोजाङै माने नायफैया जोङो बुङो सिबनियाव थांनि जोंखौ बै समाव खायसे थिकादारफ्रा जों हमबाय दे थांनांला बुजायना दोनो आरो जोंखौ। दालांजों लोगोसे लामायाबोथ' बिराद गाज्रि जानांगौ। लामायाथ' मा मोनो दिनै सेंग्रेबेल होदोंब्लाबो बिदिनो जाफिनबाय बेथ' 2-1 बोसोरावनो बया जायो दा मा होननो बिदिनो लासैनो मोजांफोर जायो खोमा मावलांथोंसै आरो